लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों स' लोगोफोरनि दिनैनि रेसिपिया आंना नै दाउ बिगुरसो दाउ बिगुर आथिं गोदोना खर'बो दङ दा मोनाबायबो नै मोनाबिलि सम जि गिसि आरोना बियो बेखौ थिखोनाय जायाखै दा एसे दै गुदुङाव सोमदों आं बेनिफ्राय नै नोरसिं दं मा जाला नोङो गोसा जाबाय थै माने रेडिखा सामब्राम गोजा ओमफ्राय ओरै सामब्राम गुफुर देनाय आरोना थ' आं बेखौ एसे दै गुदुङाव सोमबाय ओमफ्राय नै दङ जोगोनार बिजौजों आलुजोंहाय मोनानायखाय खोमसि खोमसि नुलायबाय आरोना थ' लोगोफोर नायलांदो बिदिब्ला आरो आं सिगाङावनो बुंखासै सोरबाफोर गोदान नायदों प्लिज अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना हो अननानै बेलायनो आंबो बिराद गोथाव मोनो दाउ बिगुर नोंथांमोना जायोना जाया लोगोफोर नोंसोरो आं बिराद गोथाव मोनो बिदिफोरखौसो एकदमबारे नायलांदो बिदिब्ला नै लोगोफोर दाउ बिगुर गोदो उन्दुदों सारायाबो दुंबाय नै खोमसिनायखाय जानोसैलाय नै खोमसिनायखाय आं बेखौ दा हरनोसै लोगोफोर दा होसनबाय आं एसे एवनोसै बेनिफ्राय नैबेखौ हरनोसै गोथाव एवगोन आरो दिनै आगदाखौ एवदोंलै आङो एसे थानानै बेखौ हरगोन आं नङाबा खोमसि जानोसै जाबाय सामब्रामजों बानलुजों हरबाय खामहोबावनोसै दासो हरदों एसे खामहोबावनोसै एसे एवबाय एबार होनोसै संख्रि बेनिफ्राय जिरा गुरा बेनिफ्राय हालदै एरनायलायो बारा थाव होआखै दसे एवनोसै लोगोफोरखौ दसे थाथ'थोंसै बियो ओरै फारसे नै मासे मोनोबाथ' माब्रै ना सावनो नागिरदों ओंखाम गुदुंजों बिराद टेस्टि जायोना ना सावनाया गोथावनो ओंखाम गुदुंल' मोननांगौ बेनिफ्राय ना सावनो बाथाय गामियाव बारा मेजेम गवासै आरोना एबारसो एसे गनो हासिगौ थारमाने संख्रि होबाय नालाय रायलायनो बिदिब्ला होबायना ओमफ्राय नोरसिं बेरसो गारथारदों बेनिफ्राय सामब्राम गुफुर बांद्राय मेजेम दाबावो खाथारखौ दसे खोबहाबनोसै दसे खोबहाबनोसै ओरैजाय ना सावगासिनो गोथाव मोदोमो स' लोगोफोरनो कमप्लिट जाबाय नै मोनबाय नैबेलाय नै मोनबाय मोनानायखौ बारा मोजां नुवासै आरोना स' आं माबा लानानै देखायनि नैबेलाय मोनबाय बांद्राय मोजां गखासै स' आं
बेहायनो दोननोसै बिदिब्ला गियान खालामसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन खोमसि नुबाय मोनाबाय दा ओंखाम जानोसै नालाय आं दा पापड़ एवनो लादों आरो अब पापड़ बनाने वाली हूँ तो कैसा लगा मेरी रेसिपी अगर अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब जरूर कीजिएगा रात हो गया है इसलिए थोड़ा देखने में डिस्टर्ब हो गया सो बाय बाय दोस्तों फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो के साथ।